हेलो लोगोफोर नोंथांमोनाथ' दा मिथिखागौ दायो आधार कार्डनि आपडेट सोलिगासिनो दं। बियो डिसेम्बरनि 14 तारिखसिम थागोन, 14 डिसेम्बरसिम थागोन। नोंथाङा बे 14 डिसेम्बरसिमाव आपडेट खालामबा फ्रियावनो आपडेट खालामनो हागोन आरोना लोगोफोर। आरो जानो हागौ गोबाङानो आपडेट खालामखांबाय। दा आपडेट खालामखांनायनि उनाव नोंथाङा नोंथांनि आपडेट खालामनाया फुल्लि साक्सेस जागोन ना जायाखै बेखौ बोरै नायो? बरायबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि भिडिअ'आव। लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आं मोनसे गोदान भिडिअ लाबोदों, बेनो जाबाय नोंथाङा जुदि आधार कार्डखौ आपडेट खालामखांबायबा नोंथांनि आधार कार्डआ फुल्लि आपडेट जागोन ना जायाखै बेखौ बोरै चेक खालामो। जुदि नोंथांनि आधार कार्डआ आपडेट जायाखैबा स्क्रिनाव होनाय बायदि ओंखारगोन, होमबा नोंथाङा गोदानै आपडेट खालामफिननांगौ जायो। दा बेखौ नोंथाङा बोरै मोनथिगोन आपडेटआ नोंथांनिया जागोन ना जायाखै, भेरिफाइ जाथारगोन ना जाथाराखै। बेनि थाखाय नोंथाङा गिनांगौ गैया, नोंथाङा आंनि भिडिअखौ बेखौ नायजोबलां। आं बे भिडिअ नोंथांमोननो स्टेप बाय स्टेप फोरोंगोन नोंथांनि आधार कार्ड आपडेट खालामनाया जागोन ना जायाखै बेखौ बोरै चेक खालामो। बेनि थाखाय मा खालाम, फार्स्टआव नोंथांनि क्रोम ब्राउजाराव थां। क्रोम ब्राउजाराव थांनानै माइ आधार लिरनानै सार्च खालामना हो। होमबा बेबायदि फैगोन नै, बाव नुगोन नै माइ आधार लगइन, माइ आधार -UIDAI बेयाव थुना हो लोगोफोर। बे फार्स्टनियाव थुनाय लोगो लोगो बेबायदि फैगोन नै, होमबा बाव नुगोन नै लगइन, बेयाव थुना हो लोगोफोर। होमबा बेबायदि फैगोन नै, नैबाव आधार कार्ड नाम्बार आरो नैबाव साइडआव नुनाय केपचाखौ होनानै लगइन जाबानो जाबाय। लगइन जानानै होमबा मा खालाम, गाहायथिंजाय थां। गाहायथिंजाय थांनानै नुगोन नै आधार आपडेट हिस्ट्रि, बेयाव थुना हो। बेयाव नुगोन नै आपडेटआ नोंथांनिया जागोन ना जायाखै आरो नोंथाङा माला आपडेट खालामनाय आरोना, बाव लोगोफोर गासिबो नुजोबगोन बेयाव। आं आधार कार्ड आपडेटखौ खालामदोंमोन 16 तारिख 11 मास, बेयाव गासिबो नुजोबगोन खेबबेसे आपडेट खालामदों आरो मा आपडेट खालामदों। नङाबा जुदि बेयाव आधार कार्ड आपडेट हिस्ट्रियाव नायालासिनो ओमफ्राय नङाबा बेनि गाहायाव नुगोन नै रिकुवेस्टनि गाहायाव नुगोन नै डकुमेन्ट आपडेट, बेयाव जुदि कमप्लिट ओंखारबाय होमबाथाय नोंथांनिया कमप्लिट जाबाय होननानै साननानै लादो लोगोफोर। जुदि कमप्लिट जायाखै, बे आं स्क्रिनाव होनाय बायदि रेड कालार नुदोंबाथाय नोंथाङा गोदानै रिएप्लाइ खालामफिननांगोन आरोना लोगोफोर। दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ इउटिउबाव नायदोंबा इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोफोर आरो बेल आइकनखौबो थुलां। बेबायदिनो माखासे इम्पर्टेन्ट भिडिअ आं नोंथांमोननि सिगाङाव लाबोयोबा नोंथांनाव सिगां नटिफिकेसन थांनाय बायदि। जुदि नोंथाङा बे भिडिअखौ फेसबुकाव नायदोंबा फेसबुक पेजखौ फल' खालाम लोगोफोर आरो मोनसे लाइक कमेन्ट खालामना गालां।